लोगोफोर आं सोरांस्रि आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय गासैखौबो नोंथां नायगिरिमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर नोंथां नायगिरिमोन आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आं दिनै नोंसोरखौ बुङो थेंक इउ। मानोना नोंसोरो आंखौ जोबोद अनबोगासिनो, नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबोगासिनो, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै गोजोन मोनदों। आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोन, आं दिनै नोंसोरनो मोनसे खामानि होनो नागिरदों, जि खामानिखौ नोंसोरो गोरलैयावनो मावलांनो हागोन। बे खामानियानो जाबाय आं सानफ्रोमबो नोंसोरखौ गले गले खावलायबाय थानाय बुंबाय थानाय बाथ्रायानो, आं सिगां बारावबो बुङोमोन आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामनो। नाथाय दिनैबा हले आङो नोंथांमोननो फिक्स टारगेट होनोसै। दिनैनि आंनि भिडिअखौ नोंथांमोना 1000 लाइक खालामनानै होथारनांगौ। हागोन दा लोगोफोर? नोंसोरथ' जेननायाव गैफेरखाया आं मिथिखागौ। बिनिखायनो दे जायफोरा आंनि भिडिअखौ नायगासिनो आंनि बुंनायखौ खोनाबायब्ला लोगो लोगो दानो थुनानै होखाथारदो दे बे आसि बिमायाव। दे लोगोफोर थुखादोबो दे लोगो लोगो दे थुदो दे। माब्लाबाबो नोंथांमोननियाव आङो बेबायदि गोराहैनो खावलायथाराखैमोन, नाथाय दिनै आं खावलायथारबाय लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनै 1000 लाइक खालामनानै होथारगोन। आं फोथायथारो नोंथांमोना जेननायाव गैथारा। जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि बर' हारिखौ देरहाहोनायाव जौगाहोनायाव जेननाय गैथारा आं मिथिथारो। थुबायना थुवाखै? दे थुदो दे लोगोफोर। दायो फैदो जोबथाथाराव आं बेखौनो बुंबावो, जोङो गावजों गाव धोरोमखौ मुगैलायालासेनो नेवसिलायालासेनो आंनिफ्रायबो दिनै आं बुङो फैबाय थानाय जे ख्रिस्टमास, बे ख्रिस्टमासनि मुङै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुंहरबाय हेपि ख्रिस्टमास। आरो लोगोसे गोदान बोसोर सफैबाय, गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनिफ्राय एडभान्स हेपि निउ इयार। जों बयबो गोदान बोसोरखौ मोननानै जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय सोलिनाय गासैबो गोदान जाथों, आं बेखौनो आसा खालामो। दे लोगोफोर फैलायदो दिनैनि भिडिअखौबो नायलांदोनि। इसा रानि, इसा स्कुलनिफ्राय सफैबाय? मा फोरोंखो दिनै स्कुलाव? 1 2 3 फरायनो होदों जोंखौ। ए नंगौ नामा? इसा नोंनि लोगोनि नामा मा नाम? मादै आंनि लोगोनि नामा अनुष्का, आंनि बेस्ट फ्रेन्ड बियो। वाव नंगौ ना? मोजां दे, मोजां सानैबो मोजां नोंसोरो। दे दायो न'आव थांदोनिसै ना। मा नाम होनदोंमोन नोंनिया? अनुष्का। नोंखौ दिनै रावबो लांनो फैयाखै ना माथो न'निफ्राय? आं सानफ्रोमबो हारसिं फैखायो थांखायो, आंखौ रावबो लांनो फैया। दे बिदिब्लालाय अनुष्का नों न'आव थांदो दे, जोंबो थांनोसै इसाजों आंजों। मादै आं हारसिं थांगोन, नोंजों थाङा। जों अनुष्काजों आंजों थाबाय थांगोन, नोंजों थाङा। इसा रानि लामायाव मैदेर ओंखारदोंनो, हाग्रानि मैदेर ओंखारदों। उन्दै गथ'फोरखौ हारसिं थाङोबा बुथारोनो मैदेरा। थौ बेनिखायनो आं नोंखौ लांनो फैदों, आंजों थांगोन थौ। मा मैदेर ओंखारदों? आं गियो मैदेर, आंबो नोंसोरजों थांफागोन। अनुष्का नोंसानि न'आथ' बेलेगथिंसो, जोंहानि न'आथ' बेलेगथिंसो। नोंसानिथिं ओंखाराखैनो, जोंहानिथिंसो ओंखारदों दे। थगायदों नों, आं थाङा माथो, मैदेरखौ आं गिखाया। आंनि मामाया रावजोंबो थांफानो होआ आंखौ, नोंजोंबो थांफानो होआ, आं हारसिंसो थांगोन। इसा नोंनि मामायानोथ' आंखौ थिनहरदों दिनै नोंखौ लांनो। नोंनि मामाया लोमजादोंनो, फैनो हाया, बेनिखायनो आंखौसो फैनो होदों। थौदो थांनोसै। लोमजायाखै दे आंनि मामाया, फुङावहायनो मोजांसो, लोमजाखायाखै। आंनि मामायाबो बाबायाबो स्कुलनिफ्राय फैनाय समाव रावनिफ्रायबो मेथाइबो जानो होआखै, रावजोंबो थांफानोबो होआखै। साखनद्राफोरा बेबायदि फुस्लाय लाङोनो जोंबायदि उन्दै गथ'खौ। बेनिखायनो मामायानो रावजोंबो थांफानो होखाया, आं नोंजों थाङा। अनुष्का थांदो नोंबो थां। इसा आं थांनोसै दे। बाय अनुष्का, बाय इसा। इसा
नोंनि मादैया बुरजा फैसा लादों नोंनो मेथाइ जाहोनो। नों माखौ जानानै मोजां मोनोमोनलाय? आङो ना मादै चक'पाइ केक, किन्डार जयखौसो मोजां मोनो। नंगौना? थ' आं नोंनो जाहोगोन दे। फैदो आंजों फैदो। मादै नों जाहोमारगोन? थु थांनोसै होनबा। दासो प्लाना जाफुंसिगोन। इसा थौग्रोलाय नोङो थौ। आं नोंनि मामिनो फन हरनि दै। इसाजों आंजों फैगासिनो होननानै दे। नोंनि मामिया नङाबा सिन्था खालामबाय थागोन ना दे। अके मादै। हेलौ थांगासिनो दै। माला जाबाय। रेडि जानानै थाखा खिन्थु। मासे लेट जाखो दाबो सफैया। दा सोरबासो लोगो मोनलायलांसिगोन। गथ'आलाय साबेसेथो दङ? सासेल'नो बस सासेल'। एसे दरसे नेबावदो नामा? आंनियाव बारा नेलु नेला सर' गैया। गोखै नङाबा नै बिरलांनोसैसो आङो। र' बस र' फन हरदोंमोन फैगासिनो होनना बुंदों दसे नेथ'बावदो। मादै मानो बे लामाथिं फैदों? बे लामाथिंथ' जोंहानि न' मोनहैयाना? अ इसा नों किन्डार जय आरो चक'पाइ केक जागोन होननाया बे लामाथिंसो मोनोना बेथिंसो थांनांगौ। ए नंगौ? आच्छा बस हनै सफैबाय माला? मानोथो एसेबां लेट खालामा? हनै जोंनि बिरग्रा बसआ बारा गोबाव नेनो हालानो गोख्रै। आयौ मादै हनै गोसोम मानसिया गियो मादै। इसा गिनो नाङा। बे गोसोम मानसियासो मेथाइ होयो। नों जाग्राखौ बेसो होगोन। नों बेजों थांदै बे नोंनो दुखानाव बायनानै होगोन। बेसो बायनानै होगोन? औ बेसो बायनानै होगोनथ'। गोख्रै दा सोरबा नुलायलांसिगोन। थांदो इसा थां बे गोसोमजों दाम जाहैथां। बे नोंनो होसिगोन दे थां। माखौथो नायबाय थाखो आंखौहाय? लांदो जल्दि हनै बेसेबां बुरखायनानैसो लाबोदों आङो। आच्छा बस हमदो खुदिया माथेदो गोख्रै। लांदो गोख्रै लांदो। सानै मानसि थाना बे फिसा गथ'खौनो थिखोनो हाला नामा दाबो? हनै जल्दि दे। गथ' सिरिथा। थांदो जल्दि थांदो आंबो थांनोसै। सोर गथ' गाबख्रावबाय थादों? जोंहानि आबै फिसानि बायदिसो खोनादों माथोखौनो। आरो बैथ' बिहामजोसोदां। आफा नों? औ बिहामजो। बे लामायावलाय माथो खालामफैदों? आरो आबै फिसानि माथो बायदि खोनादों आङो। आबै फिसा? आबै? बिहामजो? आबै फिसाखौ सोरो मा खालामदों? मा खालामनो नागिरदों आबै फिसाखौ? ओइ सोर नोंसोरो? गोसोम गोफानो आंनि आबै फिसाखौ मानो हमदों? हगार नै माबा नोंसोरखौ दानो पुलिसनाव फन हरनोसै आङो। आबौ आबै नोंखौ मा खालामदों बिसोरो? नङा आफा। इसाया मेथाइ जानो होननायखायनोसो बिसोरो मेथाइ जाहोहैनो नागिरदोंमोन दुखानाव लांनानै। बिहामजो बेफोर गासैबो नोंनिनो साल ना? नों थानायाव मालाय मानसिनो असिनाखि मानसिनो मानो थोन हरनो नागिरदों नोंनि इसाखौ? नोंनोथ' हायोना लांनानै जाहोहैनो? आफा आंनो लांनो नागिरखादोंमोन। इसायानो गावनो बिसोरजों थांफाथाबदों थांनाङा होनबाबो। सोरमोन बिसोरो? सोर सेंग्रा बेनि गोसोमनो? आबौ आं थांनो नागिराखैमोन। मादैयासो आंखौ थोनहरदों बिसोरजों। बेलाय आबै फिसानि माथो बुंदों नोंसोर थोनहरदोंनो? इसा आंखौ थोनहरदों आरो नोंनो माथो थांनो होननानै थांदों। दालाय आबौनो नोङो मानो बेलेग खोन्थाखो दे इसा? बिसोरो ना आंनि खुगाखौ हमथेजोबदोंमोन आबौ। फै आबै फै न'आव थांसै फैदो फै। आं नोंनो जाहोगोन फै बायनानै फै। मोनसेबो खामानिया जाफुङा आंनि। दिनैसिमबो बिसोरखौ जेबो मुंबो खालामनो हायाखै आङो। बिसोर बिफाखौ नङा बिमाखौ नङा फिसाखौ साथामनि गेजेराव सासे एसेबां प्लान लागासिनो आङो। रावखौबो हायानो माथो आं। मोदोमाव थानाय समावबो गाइखेराव मुलि होनानै बुथारनो नागिरबाय। बेबो केन्सेल जाबाय। बेयावबो हमजाबायसो आं उल्था। आरो जोनोम जाखांनायनि उनावबो खेबखोमाबायनानै बुथारनो नागिरबाय। बेयावबो हायासै। आरो नै दिनैबो फानहरनो नागिरबाय। बेयावबो केन्सेल जाबाय। थाबबो थैनो रोङै बोराया अबेनिफ्राय थंथा नुजाफैखोथाय? माबोरै मा खालामबावगोनथाय आङो? सोलो नङा बुद्धि नङा मेलेम बाहायनानै आं एसेबां नाजागासिनो मोनसेबो खामानि होआ।
र' बेबाराव आंनि दिमागजों खामानि होनाय नंला माबा माबि अजा सजासो आंबो मन्त्र माबानांसिगोन खनसे नङा खननै नङा खनथामावबो केन्सेल जाबायना मानिबाय आं बे खनथामा बे बारावबा हले हार मानिला बे बारावबा हले आङो मोरायनिसो सहायलासिगोन मोरायनि नागिरलांनो आङो बहा अजा मोनो बहा मा मोनो दायनि दायना मानसि जाग्रा नागिरलांनो र' आं लरग'फ्राबो मानसि लांग्रायानो बिदि जाबाय गिनासो खारद्राबायबाय खारदों गथ'खौ दप्प हमना थिखोना लांबानो जायोमोन ना लरग'ना लरग' गोजा बिसोरबो खुरिया खामानि गैया ओरैनो साखुन्द्रा जानो नागिरदों बिसोरो